आंनि मुङा रिद्धि ब्रह्म आङो क'क्राझार हातिमाटा जिल्लानिफ्राय बेनो आंनि फार्स्ट टाइम दंनाया दङ चान्स मोनलांबा बिदिनो लाइक आवगायलांबाय थानो हाथों बिदिनो आङो बे प्रजेक्टआव आं एक्साइटेडबो नार्भासबो माने मिक्स फिलिं दा जाना दं आरो बिदि एसे आदा माइकेला आंखौ माने फार्स्ट टाइम बे रयेल बड' प्रडाक्शन हाउसआव गाजेनदों होननानै लाइक एक्सपिरियेन्स मोनदों होननानै लिंदों ओंखायनो आंबो ट्राइ खालामबाय खनसे माने बे लाइनाव आंबो इन्ट्रेस्ट दं एसे ओंखायनो जाहाथे साक्सेस मोनलांबाय थादों बिदिनो दा बादा होआखै लाइक मामियाबो आंना माने मामिल' दं आरो डेट गैया ओमफ्राय मामिया माने बिदियाव राजाखौ बेखौनो खावलायगोन कि आंनि बे भिडिअखौ मोजाङै सापर्ट खालामदो फार्स्ट टाइमबो आंनि ओमफ्राय बिदिनो आसा खालामदों भिडिअखौ माबायदि जागोन एक्सपेक्टेडथ' एसे मोजाङानो मोनदोंमोन मोननाया ओमफ्राय नायसै मा जालाङो बिदिनो हिर'आ बिग्राय नोंथांमोना मिथिनो हाखागौ बेखौ माने आंसो फार्स्ट टाइम माने माबा मोनदों आरो लोगो मोनदों ओमफ्राय एलबामनि मुङा मा एलबामनि मुङा जुगे जुगेनि जों बाहाय अफिसियेल मोनसे एलबाम शुट खालामनो फैदों ओमफ्राय एलबामनि मुङानो जाबाय जुगे जुगेनि ओमफ्राय जों जाबाय बङाइगाव डिस्ट्रिक्टनि आरो जों बे रिलिक्स एन्ड टिउन एरेन्जमेन्टआ गासिबो आदा माइकेल सारनि ओमफ्राय जोंनि रेकर्डिं मिक्सिंआ जाबाय आदा सोरां सार रौमारिनि ओमफ्राय जोंनि एक्टरा थाबाय बिग्राय आरो एक्ट्रिसआ थाबाय रिदिका शुटिंआ दिनैजों साननै जाबाय जोंथ' आसा खालामो दा आसा खालामनायाथ' मा होनबावनो रायजो राजानि सायावसो थाबाय दा जिमान जों खालामनो हादों मोजां खालामनो नाजादों बयनिफ्रायबो अनसायनाय मोनो लुबैयो जों जाबाय आउट अफ बिटिआरनि बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय ओंखारबोदों बयबो जे जोंखौ अनसायलाङो जोंनि चेनेलखौ बयबो सापर्ट होलाङो बानायनाया बानायदोंमोन फिसा फिसौ बानायलांदोंमोन जों इमान बिदि माने गिदिर बाजेट लायाखैमोन जोङो एबाराव मोजांसिन लाबोदोंमोन सिगां मोननाया जोंनो बानायलाबायदोंमोन नालाय बांद्राय बिदि फैयाखैमोन एबाराव एसे नाजादों मा खालामो रायजो राजाफोरा बिनि उनावहाय नोंथांमोना माबायदि गुबुन प्रजेक्टफोर लानाय जादों नामा गुबुन प्रजेक्ट माने जोङो बेहाय दङ आदा माइकेलानो मोनसे बर' माबा बैसागु स्ट'रिनि एसे रायज्लायगासिनो जोङो डिसकासन खालामगासिनो ओमफ्राय जों फिउचाराव मुभि लाइनाव थांगोन बायदि आसा खालामदों आरो जों लासै लासैनो आरो जोंना बैसागुआ जाबाय सुलेखा मेदाम दङ माबायाव बैसागुनि एलबामाव बे रयेल बड' प्रडाक्शन हाउसआव इउटुबाव रयेल बड' प्रडाक्शन हाउसआव नुनो मोनदों आंनि मुङा बिग्राय ब्रह्म आं चिरांनिनोखा चापागुरिनि एक्ट्रिसआथ' गोदानानो मोजां एक्टिंखौबो मोजां होदों प्लास आरो मोसानायावबो बिराद मोजाङानो आरो भिडिअखौथ' मोजां जागोन बिदिखौनो आसा खालामदों बेयो बिजनिनि माइकेल मुसाहारियानो बिथाङानो माने डाइरेक्टरबो आरो डिरेक्सनबो होदों आरो सापर्ट खालामनो थाखाय रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन जे रायजो राजाफ्रा गासिबो थारमाने जाहाथे साफ्रोम एलबाम बानायग्रा बा फिल्म बानायग्रा गासिखौबो थारमाने जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे मदद होयो आं बेखौनो खावलायगोन आरो होमब्लासो माने जोंबो दावगानो थाखाय माने मोनसे साहस मोनगोन आरो